दिनै नोंथांखौ JSP Advice फेसबुक पेज आरो JSP Advice यूट्यूब चैनलाव बरायग्रोना लाखिनाय जाबाय। दिनैनि कन्टेन्टआव आं स्पेशली BTC ओनसोलाव 2025 नि सेप्टेम्बर दानाव BTC नि बिसायख'थिखौ खुंनाय जागोन होननानै आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावनायखौ जों ससियेल मिडिया आरो बायदि खौरां बिजोंफ्राव जों नुनो मोनबाय। आरो बेनि उननिफ्रायनो BTC आव राजखान्थियारि दोहौआ बांसिनै सांग्राङै जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। मानोना फैबाय थानाय सेप्टेम्बर दानाव जानो गोनां BTC बिसायख'थिखौ टारगेट खालामनानैनो दिनै BTC ओनसोलाव थानाय रिजनल पलिटिकल पार्टी आरो नेशनल पलिटिकल पार्टीफ्राबो गाव गावनि गोहो बोलोखौ दिन्थिनो थाखाय नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बुथ लेभेलनिफ्राय आनसलिक डिस्ट्रिक्ट सेंट्रल लेभेलनि गासै दैदेनगिरिफ्रा माब्रै 2025 नि जानो गोनां सेप्टेम्बर दाननि बिसायख'थियाव देरहासार जानानै BTC एसेम्ब्लिखौ दखल खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै आथिखालाव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा खोथाया जाहैबाय BTC आ मोनसे 6 शिड्यूलनि बेन्दोङाव खुंजानाय मोनसे काउन्सिल। बावहाय स्पेशली ट्राइबेलफोरनि थाखायनो बांसिनै MCLA सीटआ थिखाना दोनजानायब्लाबो नाथाय दुखुनांथाव भाबै आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोलै बुद्धयै आसाम एसेम्ब्लि थामहिनबा MLA बिसायख'थिनि थाखाय बे 6 शिड्यूलनि माखासे प्रभिजनफोरखौ बादगा खालामनानै जेनेरेल समष्टिखौ बांसिन खालामना दोननायखौ जों नुनो मोनदों। बे बिथिंखौ नोजोर होनानै जों नायोब्ला नुनो मोनो फैबाय थानाय बुब्लियाव जाहाथे BTC निफ्राय बर'फ्रा थामहिनबा नन बड'फ्रा जेनेरेल सीटआव देरहासार जानानै बड'लेण्डखौ होबथानो हानायनि गोरा गान्थिखौ 6 शिड्यूल ओनसोलाव 100% थामहिनबा ST फोरनि थाखाय रिजार्भेशन थायो, नाथाय MLA सीटआव बांसिनै आथिखालाव BTC ओनसोलाव जेनेरेल सीटआ बांसिन जानानै दङ। दा बेखौ नायोब्ला फैबाय थानाय एसेम्ब्लिफ्राव जेनेरेल मानसिफ्रा देरहासार जानानै बे सागु MLAफ्रा आसाम सरकारजों लोगो जानानै बर'नि हेंथा खालामनानै बर'फोरखौ एसामिसनाइजेशन खालामनायनि जि हाबाफारि सिङाव खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आथिखालाव बर'फोरनि गेजेरावबो बड' एन्ड एसामिस मोननै ग्रुपआव माखासे बर' लिडारफोरखौ जों गावस्राना थानायखौ नुनो मोनदों। बिनि ओंथियानो जाबाय गुबुनारिनि एगेन्स्टै खोथा बुङोब्ला गुबुनारि मानसिफ्रा जोंनो भट होनाय नङा आरो गाव देरहासार जानानै पलिटिकल केरियारखौ गेन खालामनो हानाय नङा, लोगोसे करोड़पति थाखानि बिगोमा गाव जाहैनो हानाय नङा। बेनो बेनि गुदि जाहोन। आरो बेबायदिनो BEC BTC BTR एग्रिमेन्टसिम दिनै बर' दैदेनगिरिफ्रा माखासे मुंख्लंफोरनि थै आरो गोलोमदै जिउखौ फाननानै दिनै बिथांमोना राजा महाराजाफोर बायदि जिउ खांबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय दिनै मुंख्लंनि न'खरफ्रा जाबादि थासारियाव गोजोमनानै दङ बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा गोथौयै साननानै नायाखै। बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। जिखि जाया आथिखालाव फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF हान्जानिफ्रायबो सोलै बुद्धै माब्रै देरहासार जानानै 2025 आव BTC खौ दखल खालामनो हायो बेनि गोख्रों माखासे खान्थि बिखान्थिखौ बिथां हाग्रामा महिलारियाबो आथिखालाव फोसावबाय थादों। आरो आथिखालाव हाग्रामा महिलारिनि जि BTC नि रायजो राजाफोरखौ गावनि फारसे बोलांनो नाजानायनि जि खायदा कौशल बियो खोब साननो लागा। आरो बिथांनि इलेक्शन केम्पिं खालामनाय एबा मिटिं खालामनाय स्टाइलफ्रा रायजोनि गेजेर गेजेर हाबसंनानै सरासनस्रा रायजो राजाफोरजों गावनि गोसोखौ बिलाइनाय आरो आंगोथिखौ खाथिसिनै खालामनो नाजानानै बिथाङा दिनै दाब दाब जायगायाव हाजार हाजार मानसिनि गेजेराव हाबसोम बिथाङा बिबुंथि होबाय थादों आरो गोसोनि खोथाखौ बिथांमोना रायजोनि गेजेरजों मिथिनो नाजादों आरो गावनि पलिटिकल पार्टिनि माखासे एजेन्डाफोरखौ रायजोनो खिन्थानाय थासारिया खोब एट्राक्शन जानानै फैदों। मानोना मोनबो पलिटिकल पार्टिनि लिडारफोरखौ जों बेबादि रायजोनि गेजेर गेजेर हाबसोमनानै बिबुंथि लाखिनाय एबा रायज्लायनाय जों नुनो मोना।
माखासे पलिटिकल पार्टी रिजनेल आरो नेशनल पलिटिकल पार्टीनि लिडारफ्रा स्टेजनिफ्राय गावनि बुंनो गोनां खोथाखौ दावखा सिलाफोर बायदि खेव खेव बा बुंनो गोनां खोथाफोरखौल' बुंजोबनानै गावनि पलिटिकल पार्टीनि माखासे एजेन्डाफोरखौ फोसावनायखौ जों नुनो मोनो। नाथाय आथिखालाव हाग्रामा महिलारिनि जि बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौ जों माबोरै खौसे खालामनानै आरो माबोरै बिसोरनि जौगानायखौ बर'फोरजों लोगोसे लांफानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बिथाङा खामानि मावबोबाय थादों आरो आथिखालावबो बिथाङा मावनायनि प्लेन पलिसिखौ खालामदों आरो थांनाय 17 बोसोराव बिथांनि जोहै बिटिसिआव गोबां डेभेलपमेन्टनि स्किमफ्रा मावजादोंमोन, जाफुंसार जादोंमोन आरो रोजा रोजा मानसिफ्रा साख्रि बाख्रि मावनानै मोनजानायनि सुजुग सुबिदा मोनदोंमोन आरो लामा सामा दालां स्कुल कलेज इउनिभार्सिटि गोबां बिथांमोना गावसोरनि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव लानानै फैदोंमोन आरो बेफोरखौ बिथांमोना आबुङै मावफुंनानै होनो हादोंमोन। आथिखालाव बिथां प्रमद बर'नि मोनसे सरकार दं, जाय सरकारा इउपिपिएल आरो जिएसपि दाजाबथाय जानानै सरकार खुंजानाय मोनसे पलिटिकल पार्टी आरो जाय पलिटिकल पार्टीनि मिशन आरो भिजनफ्रा गुबुन गुबुन, थेवब्लाबो बिथांमोना गाव गावनि गादि आरो सार्थखौ रैखाथि खालामनो थाखाय मोनथाम दोलो लोगो नांनानै दिनै बिटिसिखौ सासन खालामदोंब्लाबो बिथांमोना दिनै गाव गावसोरनि पावार एन्ड फांसनफोरखौ गावनि गोहो बादि जाबादि बाहायनानै बिटिसि ओनसोलनि लामा दालां स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेफोरो मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव लाबोनाय फसंथानफोरखौ बिथांमोना गायसननो हानांगौमोन, बेखौ बिथांमोना फेरलेबसेबो मावफुंनो हायाखै। मोनसे मोननै स्किम मावनायनि अनगायै बिथांमोना दिनै बर'फोरनो मोनबो गोदान जिनिस होफैनो हायाखै। बियो जोंनि थाखाय खोब दुखु नांथाव। गुबुन फारसेथिं नोजोर होना नायोब्ला आथिखालाव मेम'रेन्डाम सेटेलमेन्टनि जोहै बाक्सा जिल्लानि रुपुइसामु हाथायाव एनडिबिनि मुंख्लंफोरनि गोथैसालि गायसननायनि खोथामोन, नाथाय बेवहाय दिनै मुंख्लंफोरनि नामैनो बिथांमोना मोनसेबो मुंख्लंनि बेखेवनाय खाम्फानि बादै बिथांमोना जेबोखौनो मावनो हायाखै। गुबुन फारसेथिं बिथां प्रमद बर'आ रोजा रोजा बर' बिर जोहोलावफोरनि सिगाङाव एबा बर' रायजोनि सिगाङाव खोथा होदोंमोन। बिटिसि ओनसोलाव थानाय माखासे लाइमोनफोरखौ बिथाङा 5 बोसोरनि गेजेराव बोसोरसेयाव लाखसे लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथामोन, नाथाय दिनै बिथाङा गावनि स्पिचनि गोदै जबनि ओंथिया मा बेखौ गोबां माबादि लादों बेखौ आं मिथिया। जबा खालि साख्रि होनायल' नङा होननानै बुंनो थांदों, नाथाय बिथांमोना स्पिचआव बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि होनाय जागोन आरो बिथांमोननि भिजन डकुमेन्टआव लिरनाय दङ 5 बोसोरनि गेजेराव बोसोरसेयाव लाखसे खरै 5 लाख सुबुंफोरनो साख्रि होनायनि खोथामोन। बे नंखाय रादाय होनानै बिथांमोना दिनै माइनरिटिब्लाबो बिथांमोना मोनथाम दोलोजों लोगो नांनानै मेजरिटि जानानै दिनै बिटिसिखौ सालायबाय। बियो खोब मोजां खोथा, नाथाय बिथांमोना बिटिसिनि थाखानाय माखासे पावारफोरखौ जाबादि लागाम हमनानै बिथांमोना खामानि मावनांगौमोन बेबादि बिथां प्रमद बर'खौ जों मावनायखौ जों नुनो मोनाखै। इभेन बुंनो थाङोब्ला हाग्रामा महिलारिनि दिनाव गोबां मानसिफ्रा साख्रि बाख्रि मोनदोंमोन आरो थांना थानायनि माखासे सुजुग सुबिदाखौ मोननो हादोंमोन, नाथाय खोब दुखुनांथावना खोथा बिथां प्रमद बर'आ गावनि खुगानि फुलजारिखौल' सारनानै गोदै राव बुंनानै दिनै बर' रायजोनि गेजेराव भटखौल' आदाय खालामनानै टारगेट खालामदों। आथिखालाव बिथाङा 420 जन भिजिडिसिनि सेक्रेटारि एपइन्टमेन्ट होनायनि खोथाखौ लानानै दिनै बिथांमोना एडभार्टाइजमेन्ट होनायखौ जों नुनो मोन्दों, नाथाय बिथाङा खालि फोसावथायल' होबाय दं, नाथाय दिनैसिम 5 बोसोरनि गेजेराव बिटिसिआ सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डनि जोहै सासेबो साख्रि होनायखौ जों नुनो मोनाखै। खोब दुखुनांथावना खोथा। थोंजोङै आसाम गभर्नमेन्टआ जा साख्रिखौ पस्टिं होदों, थामिनबारि होदों, बिसोरल' बिटिसिआव एपइन्टमेन्ट मोनदों। स्पेसियेलि बिटिसिआ गावहानो सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डनि जोहै 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिआवलाफोरनो साख्रि होनो हानाय पावार दंमोन आरो माखासे एमसिएलएफ्रा गावनि गोसोबादि स्किमफोरखौ दान खालामनो हानाय गोहो दंमोन, नाथाय गासैबो गोहोफोरखौ थामहिनबा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ डिसिनि जोहै सासन खालामनानै दिनै माखासे एमसिएलएफोरनि पावार फांसनखौ नापात्ता खालामनानै दिनै
दिसपुरनिफ्राय BTC खौ सालायबोनाय खोथाखौ बयबो मिथिसिगौ। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव BTC आव हाग्रामा महिलारिनो मेजरिटि सापर्ट मोननानै सरकार दागोना रोखा। मानोना आथिखालाव हाग्रामा महिलारिजों गणसुरक्षा पार्टीनि दैदेनगिरि नब कुमार सरनिया एन्ट्रि जानाय लोगो लोगोनो BTC आव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों दि हाग्रामा महिलारिजों गणसुरक्षा पार्टीया हाबफैनाय लोगो लोगोनो माखासे जेनेरेल सीटफोरनिफ्राय गणसुरक्षा पार्टीनिफ्राय देरहासार जानाया रोखा। मानोना BTC आव गासै 40टा समष्टि दं आरो 40टा समष्टिनि मादाव 30 समष्टियानो ST फोरनि थाखाय रिजार्वेशन लाखिनाय आरो गुबुना अपेन आरो जेनेरेल 10 समष्टि दं। बे 10 समष्टिफोरनिफ्राय बांसिनै ST नि सुबुङा अपेनफ्राव सोरबा गसङोब्लाबो बावहाय आबुङै देरहासारनायनि खाबु गैया। मानोना BTC आव बर'नि सुबुं बिसाननिख्रुइ नन बड'नि सुबुं बिसाना बांसिन। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बै ST रिजार्भ नङै जेनेरेल आरो अपेन सीटफ्राव अबर' थामहिनबा गणसुरक्षा पार्टीनि दैदेनगिरिफ्रानो देरहासार जागोना रोखा। बेखौ नोजोरथि नायोब्ला थांबाय थानाय बुब्लियाव हाग्रामा महिलारिया PTR रेकर्डनि दोहौनि समावनो 17 जन देरहादोंमोन आरो गुबुन फारसेथिं UPPLआ 11 जनल' MCLA देरहासार जादोंमोन आरो मालायखौ लाफानानै गोरजिया BTC काउन्सिलाव सरकार दानो हादोंमोन। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोबा आथिखालाव बिथां प्रमद बर'आ जाबादि स्किमफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै होनो नांगौमोन आरो BTCनि गोहोआ जाहैबाय बर'फोरनि थै आरो गोलोमदै होनानै सोरजिजानाय मोनसे काउन्सिल। बे काउन्सिलनि माखासे फिथाइफोरखौ बिथाङा दिनै भिजन डकुमेन्ट फर अल कमिउनिटि मोनसे स्किम बानायनानै गासैबो BTC आव थानाय माहारिफोरनो समानै रांखान्थियारि मददखौ होनो नाजानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। मानोना आथिखालाव BTC आव जुदि फैबाय थानाय समफ्राव मानगोनां बिथां प्रमद बर'आ जुदि BTCनि चिफ जाफैब्ला बेफोर भिजन डकुमेन्टखौ मावफुंनो थाङोब्ला माखासे बर'फ्रा जाबादि राङारि अनसुंथाइ लानानै गावनि ओनसोलखौ जौगानायनि जि गेदेर मिजिं दंमोन बियो गासैबो हाबदान जानानै थागोन। मानोना बे अल कमिउनिटि भिजन डकुमेन्टआ जाय गासै कमिउनिटिफोरनि थाखाय रांखान्थियारि बावथायफोरखौ समानै राननानै होनाय खोथाया बे भिजन डकुमेन्टआव नुजाथिदों। दा बेयो जोंनि थाखाय खोब गिथावना। मानोना BTC आव गुबुन माहारिनि मानसिफ्रा जाबादि अबदान बै समाव होनांगौमोन बेबादि अबदान होनायखौ जों नुनो मोनाखै। दिनै 5,000सो मुंख्लंफोरा जिउ बावनायनि उनावसो BTC एरेन्जमेन्टआ जानानै फैदोंमोन। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला आथिखालाव 16टा डिपार्टमेन्टआ आसाम गभर्नमेन्टजों दैखारनानै लांजाना गोरजा थाहैना दङ। बे 16टा 16 डिपार्टमेन्टखौ दिनैसिम बिथां प्रमद बर'आ नटिफिकेशननि जोहै BTC आव लाबोफिननायनि हाबाफारि मावनांगौमोन बेफोरखौ मावनायखौ जों नुनो मोनाखै। बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला आरो गुबुन फारसेथिं रोजा टेट आरो सिटेटआव पास जानाय मानसिफोरनो फोरोंगिरि थिसननायनि हाबाखौ बिथाङा मावनांगौमोन। बेफोरखौ दिन्दां खालामनानै दोननायखौ जों नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं दिनै BTR एग्रिमेन्टनि जोहै BTC ओनसोलाव थानाय माखासे ओनसोलफ्राव जाबादि गुबुन फारसेथिं बिथाङा NDPनि जेंनाफोरखौ जाबादि समाधान खालामनांगौमोन बेफोरखौ समाधान खालामनो हानायखौ जों नुनो मोनाखै आरो गोबां बिर दावहारुफोरनि मुंख्लं नखर आरो बिर जोहोलावफ्रा दिनैसिम गावसुंथा रांखान्थियारि अनसुंथाइखौ मोनजोबाखै आरो गुबुन फारसेथिं BTCनि की सिगनेचर बिथां रन्जन दैमारिखौ जों लोगोसे 60सा NDPनि केडारफ्रा सेन्ट्रेल जेलाव दिनै जोबजानानै दंबाय दं। बेखौ थि नोजोरथि बोनानै दिनै BTC आव आरो फिन थामथि बर'नि राजखान्थियारि हान्जा NDFफ्रा दिनै दानायनि लाहार फाहार खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला फैगौ थानाय बिसायख'थियाव NDPनिफ्राय
मास मेजरिटी एमसिएल बिथांमोना देरहासार जानाय नङा मानोना बिथांमोना जाबादि रायजोनि गेजेराव हाबनानै बे खम समनि गेजेराव रायजोनिफ्राय अनसायनाय मोनजोबगोन बेखौ जों बुंनो हाया मानोना बिथांमोना निउलि फर्म पलिटिकल पार्टी जायनि जाहोनाव बिथांमोना जाबादि मेजरिटी एमसिएल लानानै देरहासार जानांगौमोन बेफोरबायदि देरहासार जाहैनो हानाय नङा बिथांमोननिफ्राय सानै बा साथाम एमसिएल देरहासार जानो हागौ आरो बिथांमोना मेजरिटी नङा नालाय जाय बिटिसिआव मेजरिटी मोनगोन बिथांमोनजोंनो हाबनानै बिथांमोना सरकार दानो गोनां जागोन गुबुन फारसेथिं एनडिएफनि जि दोहौ आरो आथिखालनि महिलारिनि जि बिपिएफ खौ सरकाराव फैफिन होनो थाखाय जाबादि आसनि फोसावदों बेफोर आसनिखौ नोजोर थिबोनानै नायोब्ला आरो खम समनि गेजेरावनो आथिखालाव दिनै बिपिएफनिफ्राय चन्दन ब्रह्म खाम्फा महिलारि अनजालि दैमारि मोना दिनै बिपिएफनिफ्राय गुगालांदोंब्लाबो बिथांमोना गोदान गुगालांदोंब्लाबो बिथांमोना जाबादि बिपिएफनि प्लेटफर्माव बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हानाय नङा मानोना सोरबा दैदेनगिरिया रांखान्थिजों बायजायोब्लानो दि रायजो राजाफ्रा बायजाफागोन बे नङा रायजो राजाफ्रा खोब साननो हनो गोरों जाबाय बेखौ नायोब्ला आथिखालाव बिपिएफआव गोरों गोरों एमए बिए डक्टरेट डिग्री मोननाय गोबां लाइमोनफ्रा दिनै बिथां हाग्रामा महिलारिनि बिपिएफ जों दिनै सामिल जाबाय दं गुबुन फारसेथिं इउपिपिएलआबो जेरैखि जाया बिपिएफनि माखासे बासा दैदेनफोरखौ लाबोनानै माबोरै बिपिएफखौ नाफात्ता खालामनो हायो बेखौ बिथांमोनाबो मिशन हिसाबै लानानै खामानि मावदों दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला अनजालि दैमारियाथ' फैबाय थानाय बुब्लियाव एक्स एनडिपि फरामजों दाजानाय पलिटिकल पार्टियाव बिथाङा बिबान लागोन बेखौ जों नोजोरथि बोनो हायो मानोना बिथाङा एनडिएफिफोरनि माखासे जेंनाफोरखौ समाधान खालामना होनायाव गोदोनिफ्रायनो कन्ट्रिबिउसन होबोबाय थादों आरो दाबो होगासिनो होनो गोनां जाहैनो हागौ नङाब्ला बिथाङा हरखाबै दिनै बिपिएफनिफ्राय गावनि बिबानखौ बोखांनानै लानाय खोथाया ससियेल मिडियायाव नुजाथिदों बेखौ नोजोरथि नायोब्ला गोदान पलिटिकल पार्टिनि बिथाङा दैदेनगिरि जाहैगोन दा खोथाया जाहैबाय आथिखालाव बिटिसि ओनसोलाव बिथां हाग्रामा महिलारिनि सरकार फैयाब्ला फैबाय थानाय बुब्लियाव गोरजिया थाहैनाय 6 इन्टार डिपार्टमेन्टफोरखौ जों लाबोफिननो हायाब्ला जोंनि बिटिसिआव नि जि डेभेलपमेन्टनि खामानिखौ जों मावनो जि सानो बेखौ मावहैनो हानाय नङा आथिखालाव बे 5 बोसोराव बिथां प्रमद बर'नि समाव स्कुल कलेज इउनिभार्सिटि लामा दालां आरो माखासे ओनसोलफ्राव जाबादि लामा आरो जाबादि स्कुल कलेजनि बिल्डिंफ्रा कनस्ट्राक्टेड जानांगौमोन बिथांमोना दिनै थाखानाय बिल्डिंफोरखौ रिकनस्ट्राक्सन खालामनाय स्टाइलाव दरजा खिरखि सोलायनानै दिनै बिथांमोना स्किमनि फैसाखौ लाबोनानै माखासे ठिकादारफ्रा खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों दा बेफोरखौ नोजोर थिबोनानै नायोब्ला आथिखालाव बिटिसि ओनसोलाव जाख्ल'नाया जोंनि गेजेराव बांसिन नोजोर बोनायखौ जों नुनो मोन्दों दा बेफोरनि जोहै जोंनि बिटिसिखौ जोङो मडेल बिटिसि खालामनो हानाय नङा बिथां प्रमद बर'आ ओरैबायदि खोथा बुंदोंमोन आं फरेनाव थाङाखै नोंथांमोना फरेनाव थांनायनि दरकार गैया बिटिसिआनो सुइजारलेण्ड बादि समायना जागोन गोजा गोमो गोथां बायदिसिना गाबनि रंगिना संगिना बिबारफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बिटिसिखौ बे 5 बोसोरनि गेजेराव ओरैबायदि समायना खालामगोन मुलुगनि मादावनो जौगासारनाय मोनसे काउन्सिल खालामनायनि बिथाङा सुइजारलेण्डनि सिमां नुदोंमोन नाथाय दिनैसिम बिथाङा गावनि स्पिचनि गेजेरै गोरिब गुन्द्रा बन दाननानै जाग्रा ना फाननानै जाग्रा मैगं फाननानै जाग्रा साहा दखान होनानै जाग्रा माखासे सुबुंफोरखौ बिथाङा बोखांनायनि जि गेदेर सिमां लानानै आबसुनि दिननिफ्राय बिथाङा गोबां स्पिच होबोदोंमोन बे स्पिचफोरखौ मोनसेबो जों लाखिनायखौ नुनो मोनाखै दा खालि इउपिपिएल दोलोखौ माबोरै जौगासार खालामनो हायो बेखौल' नोजोरथि बोनानै गावनि गादिखौ माबोरै रैखाथि खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै माखासे लाइमोनफोरनो माखासे रांखावरिनि अखा होनानै माबोरै गाव गादियाव जिरायबाय थानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावबाय थानायखौल' जों नुनो मोन्दों बेनिखायनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा खोब गोथौयै अध्ययन खालामनानै भट होआब्ला जोंनि बिटिसिखौ रैखा खालामनो हानाय नङा मानोना बिटिसिआव आथिखालाव आसाम गभर्नमेन्टनि आन्डारावनो बे बिटिसिआ खुंजागासिनो दं आरो आसामावबो जोंनि रुलिं पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोरा लोगो जानानै खामानि मावबाय थादों बेखौथि नोजोरथि बोनानै नायोब्ला आथिखालाव
बिजेपिनि एन्ट्रिया बिटिसिआव 100% बिथांमोना बर'फोरनि राजखान्थियारि उइक पइन्टखौ बिथांमोना नागिरना मोनबाय आरो बिथांमोना जेरैखि जाया बिटिसिखौ बर' लिडारफोरखौ नापात्ता खालामनानै माबोरै बिटिसिखौ गाव हारसिङै खुंनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावगोना रोखासै। दा बेनिखायनो जोंनि बर' दैदेनगिरिफोरा खौसे जानानै जुदि खामानि मावाब्ला बिटिसिखौ रैखाथि खालामनो हानांगौआ खोब गोब्राबसै। बेनिखायनो फैबाय थानाय बुब्लियाव सासे गोरों नेता, जाय नेताया बर'नि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनो हागोन, बेफोरबायदि नेताखौ नायनानै जों जुदि भट होनायनि गोनांथि दं। बेनिखायनो जोङो खोब सांग्राङै दिनै बिटिसिआव कंग्रेसआ एन्ट्रि जाबाय, बिजेपिआ एन्ट्रि जाबाय। दा रिजनेल पलिटिकेल पार्टिनि माखासे एजेन्डा एबा खामानि मावनायनि जि सिस्टेम बे गुबुन जायो आरो नेशनेल पलिटिकेल लेभेलनि पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल इस्युआ गुबुन गुबुन जायो। बेनिखायनो रिजनेल आरो नेशनेल पलिटिकेल इस्युआ एखे जानो हाया। बेनिखायनो जों खोब सांग्राङै जोंनि रिजनेल इस्युफोरखौ जों समाधान खालामनो लुबैब्ला जोंनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा गावनि मिशन आरो भिजनफोरखौ माबोरै मोजां रोखोमै लाखिनानै जोंनि बिटिसिखौ काउन्सिलखौ मजबुत खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानैसो जों खामानि मावनांगोन। बेनिखायनो फैबाय थानाय बुब्लियाव जोङो खोब सांग्रां जानांगोन, स्पेसियेलि बर'फ्रा। मानोना बर'फ्रा गावनि थै आरो गोलोमदै होनानैसो बिटिसिखौ मोनदों आरो बे बिटिसिनि फिथाइखौ दिनै माखासे सेक्सननि मानसिफ्रा सिगांनि बुब्लिफ्राव जाबादि बर' थिकादार आरो बर' दैदेनगिरिफ्रा स्किमफोरखौ लोब लोब लाबोसावनानै खामानि मावनो हादोंमोन, नाथाय आथिखालाव दिनै गुबुन माहारिनि थिकादारफ्रासो खामानिखौ लाबोदों आरो गुबुन माहारिनि मानसिफ्रासो गावसिनि ओनसोलफ्राव लामा दालां स्कुल कलेज ग्रेन्ड खालामनाय लोगोसे वाल बायदिसिना सेंसन लाबोनायखौ जों लोब लोब नुनो मोन्दों। नाथाय बिटिसि ओनसोलाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियानि खायसे ओनसोलाव गिदिंना नायोब्ला बै ओनसोलनि स्कुल कलेजफ्राव बांसिनै वाल गैयै बायला जिला न' बां सरकारि स्कुलखौनो जों नुबाय दं। दा बेफोरखौ नोजोरथि बोनानैबो जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावनांगौमोन। गुबुन फारसेथिं बिटिसि नन बिटिसिआव थानाय सरकारि नङै स्कुलफोरखौ सरकारि खालामनांगौमोन। कार्बि आंलंनि बर'फोरखौ हिल्स एसटिआव सोनायनि खोथामोन। दिनै बेफोरखौ बावगारनानै दिनै बिथां प्रमद बर'आ खालि गावनि पलिटिकेल पार्टिनि मुलाम्फानि थाखायल' खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा आं कन्टेन्टखौ गोलाव खालामनो सानला। आङो सुंद'बै फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बर'फोरनि साखाफाराया माबोरै जानांगौ बेखौ लानानै नोजोरथि बोनानै दिनैनि बे कन्टेन्टखौ लाबोनाय जादों। बावहाय आं माबाफोर बुंथावै दा बुंदोंब्ला मिजिंथियो नोंथांमोना आंखौ निमाहा खालामगोन। बेनि थाखाय आं नोंथांमोनाव सिगांग्रो निमाहा बिग्रोनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।